हेलो बच्चों, आज हम लिखना सीखेंगे स्मॉल अल्फ़ाबेट। तो आप लोग मेरे साथ साथ बोलिएगा और वीडियो को पूरा देखिएगा। ए फोर एयरप्लेन, ए फोर एयरप्लेन। बी फोर बनाना, बी फोर बनाना। सी फोर कार, सी फोर कार। डी फोर डियर, डी फोर डियर। ई फोर एलिफेंट, ई फोर एलिफेंट। एफ फोर फ्लावर, एफ फोर फ्लावर। जी फोर गोरिल्ला, जी फोर गोरिल्ला। एच फोर hen, एच फोर hen। आई फोर आइसक्रीम, आई फोर आइसक्रीम। जे फोर जोकर, जे फोर जोकर। के फोर काइट, के फोर काइट। एल फोर लायन, एल फोर लायन। एम फोर मंकी, एम फोर मंकी। एन फोर nuts, एन फोर nuts। ओ फोर owl, ओ फोर owl। पी फोर peacock, पी फोर peacock। क्यू फोर queen, क्यू फोर queen। आर फोर rabbit, आर फोर rabbit। एस फोर sun, एस फोर sun। टी फोर tractor, टी फोर tractor। यू फोर unicorn, यू फोर unicorn। भी फोर violin, भी फोर violin। डब्ल्यू फोर watermelon, डब्ल्यू फोर watermelon। एक्स फोर एक्स-रे, एक्स फोर एक्स-रे। वाई फोर yak, वाई फोर yak। जेड फोर ज़ेब्रा, जेड फोर ज़ेब्रा। तो आइए बच्चों, एक बार रिवीजन करेंगे। आप लोग मेरे साथ साथ बोलिएगा। ए बी सी डी ई एफ जी एच आई जे के एल एम एन ओ पी क्यू आर एस टी यू वी डब्ल्यू एक्स वाई जेड। तो मेरे प्यारे बच्चों, जल्दी से इस वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब कर दें। मिलते हैं हम अगले वीडियो में, तब तक के लिए बाय।